बर'नि गेजेराव गोबां मोजां गेलेगिरि ओंखारबाय आरो गोबां मोजां गेलेनानै मुं खामायनानै लाबोनोबो हागासिनो। नाथाय बर'नि गेलेगिरिफोरा सानबेसे गेलेनानै थाबाय थानो हाखो? गैया, गोबां नाजानाय आरो गेलेनो गोसो थासेयावबो आसखान्दा जानानै थानांगौ जाखो? नाथाय मानो? बेनि जाहोना मोनसेल', बेनो जाबाय रांखावरिनि आंखाल। रांखावरिनि आंखालावनो गोबां बर'नि गेलेगिरि बिथांमोना नोरजिया जानानै थानांगौ जादों। गफुर हालामनि आलुफारा गामिनि बेबायदिनो फिन आरोबाव बर'नि मोजां गेलेगिरि थेजा बसुमतारिया असु चेम्पियनशिप गेलेगिरिमोन। नाथाय बिथाङा रांनि आंखालाव जानांनायाव गेलेनायखौ दोनथ'नो गोनां जाबाय। बिथाङा गेलेनानै गोबां मेडेलबो खामायनो हाबाय। बिथाङा गेलेनो गोबां गोसो दं। बिथांनो सरकारा एबा सोरबा मदद होयोब्ला गेलेनानै बर' हारिनि थाखाय मोजां गेलेगोन होननानै दुखु फोरमायो। बसुमतारी, गामि आलुपारा, बाबानि मुङा सुरेश बसुमतारी, आइनि मुङा जारौ बसुमतारी। दा गैलिया, रुंसारि जालांबाय। आइया रुंसारि जालांबाय नामा? आइया रुंसारि जालांबाय। दा न'खराव साबेसे जायो? दा न'खराव साथाम जायो। न'खरखौ सोर सालायबाय ओमफ्राय? न'खरखौ बिदिनो मालाबा बाबा, बिदिनो मालाबा आं। बाबाया बबेबा गोजानाव खामानि मावहैबा आं सालायो। दासिम बबे बबे डिस्ट्रिक्टआव गेलेनानै फैखो? दासिम अदालगुरि, गुवाहाटि, ओरैजाय बिसना सारियालि, क'क्राझार, राङापारा, बेयाव गेलेना फैदोंमोन आङो। गेलेनायाव जेबो उसुबिदाफोर जायाखैमोन नामा? गेलेनायावलाय जादों जानायाबो एसे होमबाबो बिदिनो थांसोमथारनानै गेलेहैदोंमोन आरो आङो। बे गेलेनायाव नोंखौ सोर मदद होनाय? बे गेलेनायाव आंखौ रावबो मदद होआखै। सरकारनिफ्राय आरो अबेबा माबा आफादफोरनिफ्राय माबाफोर अनसुंथाइफोर होदों नामा? होआखै आंखौ रावबो सरकारनिफ्राय अनसुंथाइ। दा होयोबा गेलेफिनगोन नामा? दा होयोबा आं गेलेफिनगोन। गेलेनायाव बेसेबांसिम गोसो गुदुं जानानै दङ? आं दैमालुआव सोलोंदोंमोन। ओमफ्राय सोलोंनाया आं माबायाव सोलोंदों, 2018 सोलोंदो। ओमफ्राय जोंना सारा दैमालुथिंजायनिनो। मा नाममोन सारा? जोंना सारा महित। ओमफ्राय बेयाव सोलोंनानै बबेयाव बुलायनानै मा मेडेल मोनबोखो? आङो गुवाहाटियाव थांबाय। गुवाहाटियाव ब्रन्ज मोनबोदों। ओमफ्राय अदालगुरियाव गल्ड मोनबोदों। राङापारायाव गल्ड मोनबोदों। ओमफ्राय क'क्राझाराव सिलभार मोनबोदों। मोनबेसे गल्ड मेडेल मोनबोखो? गासै आङो 6था मोनबोनाय जादों। दायो मानो गेलेनायखौ दोनथ'नो गोनां जाखो? आङो दायो न'खरनि उसुबिदायाव दोनथ'नाय जादोंमोन। दा मा खालामो नोङो? आङो दा बिदिनो हाजिरा मावो। फरायनायखौ दोनथ'बाय नामा? फरायनायखौ दोनथ'वाखै, फरायनाय बिदिनो एसे। नोंसोर आइ आफाया? जोंना आइया गैला, बाबाया बिदिनो हाजिरा मावो। दा ओमफ्राय मा थांखि लानो सानदों? आङो दा थांखिया बेनोसै, सोरबाफोर अनसुंथाइ हरोबा दाबो आवगायलांनो सानदोंमोन आं। रावबो होआखै। आं जा हायो बेखौनो एसे एनै जा बिदों बेखौ हरनानै बे गेलेहैयो माने। बे गेलेहैनायाव माबाफोर उसुबिदा नुजाथिदों नामा? न'खरनिफ्राय जेंनाफोर? उसुबिदाथ' जेबो नुजायाखैमोन। रांखावरिनि थाखाय माबाफोर उसुबिदा? बे रांखावरियानो एसे जोबोद उसुबिदा खालामदों माने। फुजायाबो बिदिनो मालाबा बादासो होयो आं थांनो, फैसा गैयिनि थाखाय। फैसा गैयिनि थाखाय बादा होनाय जायो आरो। औ। गथ'आथ' जोबोद गोसो गुदुं दंमोन। दा नोंथाङा मा सानदों जेनेबा? दाथ' प्रेक्टिस लाफिनो होनदों बे, थांनो मायो। दा फैसाबो गैया फारसे। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन।
बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360